नै आदाना बा हनै सानैया रिल्स बानायजोब्बाय Enggak. Ini mau ke rumah Siapa? Gimana lah? Cina enggak? Hah? Lah मोजां दोनखोन नागिरदों दे लोगोफोर अखा हाना होबाय नै जोङो दंफां सिङावसो थाबाय माने इसेबां मोजां जों फट'शुट खालामदोंमोन ओमफ्राय नै अखा हाना होबाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय जोङो दा नै शुट खालामनो फैदों फट'शुट ओमफ्राय बिसोरो खान्थाल मोना रिल्स बानायगोन बावलाजों बेजों आं ओमफ्राय फट'शुट खालामगोन गासिबो फैदों ओमफ्राय नै बावलाया हाय लोगोफोर बेयो जोंनि गामिनि ग्रीनलैंड ग्रासलैंडबो होनजायो माने बिराद मोजां जायगा बेयाव एकदम ग्रीन एकदम दैमाबो दङ खाथियाव दैमाबो दङ दा बेयाव शुट लानोसै जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दे लोगोफोर नै अखाबो फिसा फिसा थाइफ्रिगासिनो ओमफ्राय नै खाथियाव दैमाबो दङ जा समायना Tong kamera Punya beda punya. Kagak naga dah. Looks kali sexy looks le. Minyak macam ni baik. Sexy looks bener ngayo. Wah. Okay. Ini gong macam cium. Ini kok tidak jangan tak apa. Baik tinggal lagi tinggal mana kan. Oh, hai seru sih. Oh, cina. Oh, baik tu. Tu anya saya. Coba. Enggak. Ini mau ke rumah Coba. Gimana lah? Cina enggak? Hah? Lah mo장 दोनखोन नागिरदों दे Ini. Mana ada? Mana? Halo. Kunti ang bazia balonda. Kau sama lawan itu. Jauh. Dah pose. Hei, nah deh. Kenapa nama? Hah? लोगोफोर अखा हाना होबाय नै जोङो दंफां सिङावसो थाबाय माने इसेबां मोजां जों फट'शुट खालामदोंमोन ओमफ्राय नै अखा हाना होबाय दा थाथ'नांसिगोन जोङो साथा लाबोखादो जोङो साथा गंनैल' ओमफ्राय नै दंफां सिङाव हाबसिना दङ नायदो लोगोफोर जा समायना जायगाया एसेबां मोजां अ दोनथ' Terparah pena nanggung tidak. Pokoknya nang ada. Angkat kau.
Nah ya dana bahu nih sania reels banyak sih baik. Thang setang thang mana kan? Jangan cekri. Alhamdulillah. Wow. Yang sedang. लोगोफोर photoshoot खालामखांबाय ओमफ्राय एबार change खालामनो dress एबा traditional dress गाननानै फट' साफायनोसै जोङो लोगोफोर साथाया गंसेनिया बोरै अबस्था जाजोबखो photoshoot खालामनाया जोङो photoshootखौनो खालामनो हादों traditional dress जों नैया बोरै जाखो उपाय गैला नै आं नोंथांमोननो दिन्थिनोसै खनसे नैया लोगोफोर साथाया गंसेल' नै आयौ लोगोफोर नैया जों बेयाव लानोसै एसे photoshoot आंनि बेकग्राउन्ड जानायलाय जा समायना जोंना माइबो गायबाय हनै माने बेखौ एसे सिगाङाव गायो आरो मा माइ बुङो आं मिन्थिया बाट मोजां नुदों आंनि बेकग्राउन्डखौ Jadi nolanya. Angkat lah, lain kan? Ini sekarang. No? Ini. Dilang. Neng hwbai thang ha. Mungkin ni sedikit hwbai thang. Hwbai ada. So लोगोफोर दा जों नै न'आव थांसै photoshoot खालामखांबाय complete जाबाय जोंना दा जों न'आव थांसै अखाबो हाबाय अखाबो बिराद सिजाबाय लोगोफोर बाट अखा सिजाब्लाबो जों photoshoot खालामथारबाय so दा न'आव थांसै लोगोफोरनि अखा हानानै बोरै हाबसिनो गोनां जादों जोङो नंगौ ओइ आंनिया लोगोफोर माला जिगागोन बे अखाया एसेबां मोजां जोंहा photoshoot खालामबाय थादोंमोन दैया नांदो